हाय फ्रेंड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेल गासिखौ बरायनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर आरो दिनैनि बे भिडिअ आङो ITBP नि सिङाव फोसावजानाय माखासे भेकेन्सिनि सायाव सावरायगोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट लोगोफोर दिनैसो फोसावजादों बे भेकेन्सिया लोगोफोर इन्ड' तिब्बतियान याव खादो लोगोफोर इन्ड' तिब्बतियान बर्डार पुलिस फोर्स नि सिङाव कन्स्टेबलनि भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर कन्स्टेबलनि भेकेन्सि टटेल 108 टा भेकेन्सि दङ लोगोफोर दा बे भेकेन्सियाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेसेबां फरायनाय जानांगोन सोर बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर नङा होमबा लोगोसे बेनि सिलेक्शन प्रसिडिउरा बोरै जागोन बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु फारि फारि नोंथांमोननो खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर अके फैजोंबा गोबाव खालामाजासे बेनि जि डिटेल्स बेखौ नोंथांमोननो होनो नाजानि आं लोगोफोर नैबेनो लोगोफोर लोंनाया ITBP कन्स्टेबल रिक्रुटमेन्ट 2022 होनना बुंदों लोगोफोर टटेल 108 टा भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर आरो भेकेन्सिया दङ जोंना कारपेन्टारनि भेकेन्सि दङ मासुननि भेकेन्सि दङ लोगोसे प्लाम्बारनि भेकेन्सि दङ लोगोफोर आरो बै पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां फरायनाय जानांगोन बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो होलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नैयाव खादो इन्ड' तिब्बतियान बर्डार अर्थात ITBP कन्स्टेबल पुलिस फोर्सनि आन्दाराव टटेल माने नैयाव खादो लोगोफोर अर्गेनाइजेसन खालामदो बे पस्टखौ टटेल माने बेनि जि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बे लास्ट डेटखौ जोङो 17 सेप्टेम्बराव लाखिनाय जादों लोगोफोर 17 सेप्टेम्बर 2022 बेनि एप्लाइ खालामनायनि जोबथा खालार लोगोफोर पस्टनि मुङा जाहैबाय जोंना कन्स्टेबल ट्रेड्समेन भेकेन्सिया दङ लोगोफोर टटेल 108 टा भेकेन्सि अर्थात 108 टा भेकेन्सि दङ एप्लिकेसन मोडा जागोन जोंना अनलाइन मोड आरो केटेगरि जब केटेगरिया जागोन जोंना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब अके एलिजिबिलिटि अल ओभार इन्डियानि माने केन्डिडेट्सफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर अके नेक्स्टआव दङ लोगोफोर नैयाव ITBP कन्स्टेबल रिक्रुटमेन्ट भेकेन्सि डिटेल्सखौ नोंथांमोननो होलांगोन आं फारि फारि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय टटेल दङ जोंना पोस्ट नेम कन्स्टेबल कारपेन्टाराव टटेल 56 टा भेकेन्सि दङ आरो बै भेकेन्सिफोरखौ लोगोफोर केटेगरि वाइसआव राननानै खादो आनरिजार्भआव 29 EWSआव 6 टा OBCआव 6 टा STआव 8 टा लोगोसे SCआव टटेल 7 टा भेकेन्सि दङ आरो बेयाव माने सेलारि मोननो हागोन नोंथांमोना लोगोफोर लेभेल 3 नि सेलारि मोननो हागोन 21,700 निफ्राय जागायनानै 69,100 सिम बेनि सेलारि जागोन होनना बुंदों लोगोफोर आरो बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन एजुकेशनेल क्वालिफिकेसना क्लास 10 पास अर्थात मेट्रिक पास जाबाबो जागोन मेट्रिकुलेसन अर क्लास 10 होनना बुंदों लोगोफोर लोगोसे मोनसेयाव दंबावो आरोबाव ITI नि सार्टिफिकेट थानांगोन कारपेन्टारनि होनना बुंदों लोगोफोर ITI नि अर्थात इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इन्स्टिटिउटनि माने ट्रेड सार्टिफिकेट थानांगोन कारपेन्टारनि अके कारपेन्टार एप्लाइ खालामनो थाखाय टटेल भेकेन्सिया दङ लोगोफोर 56 टा भेकेन्सि अके नेक्स्ट पस्टआ जाहैबाय जोंना लोगोफोर कन्स्टेबल मासुननि भेकेन्सि दङ टटेल 31 टा भेकेन्सि दङ बेखौबो लोगोफोर केटेगरि वाइसआव राननानै होखानाय जादों लोगोफोर आरो बेयावबो सेलारिया मोननो हागोन लोगोफोर लेभेल 3 नि सेलारियानो 21,700 निफ्राय जागायनानै 69,100 सिम बेयावबो सेलारि मोननो हागोन लोगोफोर आरो बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय एजुकेशनेल क्वालिफिकेसना जानांगोन नोंथाङा मेट्रिक पास खालामनाय जानांगोन लोगोसे माने ITI नि माने ट्रेड सार्टिफिकेट थानांगोन मासुननि अके नेक्स्ट पस्टआ जागोन जोंनिया कन्स्टेबल प्लाम्बारनि टटेल 21 टा भेकेन्सि दङ लोगोफोर आरो बेयावबो सेलारिया 21,700 निफ्राय जागायनानै 69,100 सिम नोंथांमोना सेलारि मोननो हागोन लोगोफोर आरो बेयावबो माने एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा SSLT अर्थात मेट्रिक पास जानाय जानांगोन लोगोसे मा जानांगोन नोंथाङा ITI नि सार्टिफिकेट थानांगोन अके प्लाम्बारनि आरोना दा बेखिनियानो लोगोसे एलिजिबिलिटि क्राइटेरिया ITBP कन्स्टेबलनि एजआ जानांगोन जोंनिया माने जेनेरेल केन्डिडेटनि थाखाय 18 इयारनिफ्राय जागायनानै 23 इयारसिम बिथांमोननि माने जेनेरेल केन्डिडेटनि थाखाय आरोना लोगोसे मा जानांगोन नों जोंना SC ST फोरा मा जानांगोन 5 इयार रिलेक्सेसन मोनगोन अर्थात 28 इयारसिम SC ST फोरा एप्लाइ खालामनो हागोन हा OBC फोरा दानो 26 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो एक्स सार्भिसमेनाबो 23 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों लोगोफोर अके नेक्स्टआव दङ जोंनि ITBP कन्स्टेबल सिलेक्शन प्रसेस 2022 दा बेयाव माने सिलेक्शन प्रसेसआ जागोन लोगोफोर नोंथांमोना माने
फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट होनांगोन फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट होनांगोन आरो बेयाव क्वालिफाइड जानायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन रिटेन टेस्ट होनांगोन बेनि उनाव डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन उनाव डिटेल्स मेडिकेल एग्जामिनेसन जागोन बेनि उनावसो मायबा बेयाव जुदि मायबाफोर खिलिमेलि ओंखारोब्ला मेडिकेलाव नोंथाङा रिमेडिकेल लानो हागोन आरो अके ना दा बेखिनियानो लोगोफोर दा बेयाव माने बेयाव खादा ITBP कनस्टेबल पायनार रिक्रुटमेन्ट सिलेक्शन प्रसेसा जागोन जोंनिया फार्स्टआव स्टेज 1 जागोन फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट आरो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बेयाव क्वालिफाइड खालामनो हायोब्ला नोंथाङा माने पेपार 2 नि थाखाय फेज 2 आव नोंथाङा थांनो हागोन आरो फेज 2 आव रिटेन एग्जाम जागोन 100 मार्क्सनि अके बेनि उनाव बेयावबो जुदि क्वालिफाइड जायोबा नोंथांनि माने फेज 3 आव माने ट्रेड टेस्ट जागोन लोगोफोर अर्थात नोंथाङा कारपेन्टार बा बेनि टेस्ट जागोन नोंथाङा जुदि मासुन बा बेनिबो टेस्ट जागोन अके जुदि जाय जेराव एप्लाइ खालामो बेनि ट्रेड टेस्ट जागोन लोगोफोर बेनि उनाव स्टेप 4 आव जागोन जोंनिया लोगोफोर डकुमेन्टस भेरिफिकेसन बेनि उनाव स्टेप 5 आव जागोन डिटेल मेडिकेल एग्जामिनेसन अके आरो बेखौ जुदि नोंथाङा क्लियार खालामनो हाजोबोबा नोंथाङा जबनि थाखाय एलिजिबल जागोन लोगोफोर अके दा नेक्स्टआव दङ इम्पर्टेन्स मा दङ बेखौ नायदा ITBP कनस्टेबल पायनार फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट आरो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ जागोन लोगोफोर हाइटआ जानांगोन अल ओभार इन्डियानि ST केन्डिडेटफोरा टटेल 162.5 सेन्टिमिटार अके बिनि उनाव फैगोन जोंना माने बेयाव रेस सेसआ जागोन जोंनिया 80 निफ्राय 85 सेन्टिमिटार अर्थात 80 थानांगोन नर्मेलाव 85 सेन्टिमिटार फुवारबा 5 सेन्टिमिटार नोंथाङा फुवारनो हानांगोन अर्थात 85 सेन्टिमिटारसिम जागोन आरोना रेसआ जागोन बे 1.6 किलोमिटार कमप्लिटेड 7.30 मिनिट्सआव बेखौ कमप्लिट खालामनो हानांगोन अके बिनि उनाव 11 फिट लं जाम्प जागोन 3 चान्स होनाय जागोन बेनिफ्राय 3.5 फुट हाई जाम्प जागोन अके बेखौबो खेबथाम चान्स होनाय जागोन लोगोफोर अके बे जाबाय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट अके बेनि उनाव ITBP कनस्टेबल ट्रेड टेस्टआव नैफोरबायदि जोंना माने प्लाम्बारनि थाखाय बेयाव एक्सट्रा मानि सायाव कुइसन थागोन बेफोरखौ होनाय जादों मानि सायाव कुइसन फैगोन अर्थात सोंनाय जागोन नोंथाङा मोनसे बुंनानै नां लोगोफोर प्लाम्बाराव थागोन जोंना माने ट्रेडिं अफ GI पाइप अके बेयाव 10 मार्क्स थागोन ट्रेनिफ्राय टाइडेनिं अफ एल्बो बेन्ड नेपल माने बेक कक बेयाव 10 मार्क्स थागोन बेनि उनाव फिटिं अफ PVC टैंक फिटिं अफ CI PVC वास्ट वाटार सिवर पाइप बेफोरबायदि माने नोंथांमोननिफ्राय मार्कखौ बेफोरबायदि लानाय जागोन टोटल 50 मार्कनि माने ट्रेड टेस्ट जागोन लोगोफोर अके ट्रेड टेस्टआव 50 मार्क्स थागोन आरो न रिटेनाव 100 मार्क्स बेनि उनाव जोंना फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट थाबाय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट थाबाय बे गासैयावबो क्वालिफाइड जानायनि उनाव नोंथाङा माने मेडिकेल टेस्ट मोननो हागोन बेयावबो क्वालिफाइड जायोबा नोंथाङा जबनि थाखाय एलिजिबल जागोन लोगोफोर अके दा बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय जोंना नै होखाबाय लोगोफोर बेयाव होखादो इम्पर्टेन्ट डेट्स ITBP कनस्टेबल रिक्रुटमेन्ट 2022 होनना बुंखादो दा एप्लाइ अनलाइन स्टार्टिं डेटआ अर्थात 19 आगस्ट 2022 अर्थात दिनैनिफ्रायनो बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन आरोना 19/8/2022 अर्थात 19 आगस्ट 2022 निफ्राय जागायनानै बेयो माने 17 सेप्टेम्बर 2022 सिम सोलिगोन होनना बुंदों लोगोफोर अके नोंथांमोना गोबाव खालामाजासे बे पस्टआव एप्लाइ खालामदो जायफोरा एलिजिबल सिगाङाव होबोनाय जिखिनि क्राइटेरिया बेयाव जुदि गोरोबोब्ला अर्थात ITI लोगोसे मेट्रिक पास दा कुनु पार्सेन्टनि बाथ्रा गैया कुनु डिभिजननि बाथ्रा गैया लोगोफोर नोंथाङा जेने तेने मेट्रिक पास जाबानो जागोन लोगोसे ITI सार्टिफिकेट थाबानो जाबाय कारपेन्टारनि नङाबा मासुमनि नङाबा प्लाम्बारनि नङाबा बेखिनिया जुदि दङब्ला नोंथाङा बे पस्टआव एलिजिबल जागोन आरोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर आरो बैसोआथ' जोंना ST हिसाबै 28 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर अके दा एप्लाइ खालामनायनि डेटआ जोंनिया मानो 19 आगस्ट 2022 अर्थात दिनैनिफ्रायनो बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन बेनिफ्राय बेयो थागोन जोंना जोबथा खालारा 17 सेप्टेम्बर 2022 सिम बेयाव एप्लाइ खालामनो हागोन अके दा बेनि एप्लाइ खालामनायनि लिंक अफिसियेल वेबसाइटनि लिंक एडभार्टाइजमेन्ट लिंक एप्लाइ खालामनायनि लिंक गासैखौबो आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै माने चेक खालामहैबानो जाबाय लोगोफोर आरो बेनि जि एडभार्टाइजमेन्ट बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै PDF डाउनलड खालामनानै नायनो हागोन बेनिबो लिंक लोगोसे अफिसियेल साइट लिंक गासैनिबो लिंकखौ आङो बे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय अके दा दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे माबाफोर मोनथिनो गोनां दंब्ला कमेन्ट खालामदो लोगोफोर नङा होमब्ला लोगोसे
जायफोरा सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदि गोदान गोदान जब रिलेटेड भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय जब इनफरमेटिभ भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय अके थेंक इउ फर वाचिं